जाथाया माबोरै जाया आरो बे जाथायाव जिथु जिउ गोमानाय लाइमोन नोंथाङा मा जायो? बिनि आङो फादार जाहैबाय। औ सोर सासे? हा सोर सासे? बे गोमसारनि। औ माबोरै जाया जाथाया? जाथायाथ' जेन'बा बिखुनजोनाव थांदोंमोन आरो बिहावनाव बे थुरिबारियाव थांनानै फैनायाव जाना थाहैबाय आरो 6:30 ओंखारबोदों मानसिया बिहावनिफ्राय। ओमफ्राय मैया मोनायाव आरो बेलासिनि मोना जायखिया मैया आरो औ दा जोंथ' मोनथियामोन आरो मोनथिनाया माने दा मानसि खिन्थाहरो जों फैनाय जाबाय आरो मोनथिनानै। जाथाया मैया मोनायाव जादों? औ मोनायावनो औ 6:30 ओंखारबोबाय 7:00 जायाखै बिदिनो जागोन। जाथाया जाबाय रावबो मिथिया? मोनथिया रावबो। दिनैसो मानसिखौ नुनानै खिन्थाहरनाय जाबाय बेखौ दा। दिनै बेसे टाइमाव? दा खयथायाव खिन्थाहरमोनथाय आंबोथ' मिथिला आंबो मिथिला आरो ओमफ्राय दा आंनो उनाव फन खालामनायसै गामिना आरो माने जों लागो गामिनाव खिन्थाहरलानाय। जौ लोंदोंमोन नामा? जौ लोंदों लोङाथ' आं मिथिया। ओरैनो फरायो मानसिया BA पास जायोमोन आरो औ आरो हिनजावबो दङ। औ गथ' दं? गैया गैथ'आ। मा गामि? 2 नं नाराबारि सेरफांगुरि आरो 2 नं नाराबारि। सासेयाबो बेजों लागोनो बेबो 2 नं नाराबारि गावराव बे आरो गावराव अशक नामा अशक नार्जारि। औ बेसे बैसो जागोन बिनि बैसोखौ आंथ' मिथिनो हाला। ओमफ्राय जोंनाथ' 2026आव सोलिगासिनो आरो बे आरो माजों फैयोमोन बिसोरो? सुदि जायगायावनो जिउ गोमादों? जायगायाव जिउ गोमानाय जाबाय सार। दायो बेनिफ्राय बोखांनानै लांनो दाथ' नै जोंना बे मा खालामो माबा पुलिसफ्रा सायाव थाहैबाय आरो दाथ' जोंखौ दांनो मोना माना जायो दा बिसोर बोखांगोन आरो दा अबेसेयाव बोखाङो। ओरैनो माबायदि जाथावना सन्देह दं? सन्देहआवथ' आं मा सालायनायाव जादों ना बले बेखौथ' मोनानि खोथा जाहैबाय आंबोथ' मिथिया जाहैबाय सार आंबो मिथिबावो स्पिड सालायनाय जाखो ना दस्राजों सौदावनायफोर बिदि? दस्राजोंथ' सार आं बोरै होनबावनो हागौ दस्रा सौदावनायथ' गैला जायोमोन बिफां नांथारलायनाय नालाय आं बेखौ बुंनो हाला आरो।